नोंथांमोना नुनो मोननाय बे जायगाया जाबाय आसामनि राजथावनि दिसपुर। बर'फोरनि मोनसे गोग्गाथाव बाथ्राया जाबाय आसामनि राजथावनि दिसपुराव जेरावबो बर' रावजों लिरनायखौ नुनो मोननाया। मैखोम गुबुन रावारि सुबुंनि गादबनाय थानाय राजथावनि दिसपुर बायदियाव बर' रावखौ बाहायनो हानाया थारैनो गोग्गाथाव बाथ्रा। बिनि अनगायैबो आथिखालाव आसाम आयेन आफादाव बर' रावाव बुंनो गासिबो हाबाफारिखौ बर' रावावनो लिरनो आरो एमएलए मन्थ्रिफ्रा बर'आव बुंनायखौ गुबुन रावाव लोगो लोगोनो थोंजोङै राव सोलायनानै होनो हानायनि राहा जानाया एसेल' गोजोनथाव बाथ्रा नङा। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानायनि उनाव बेफोरबायदि खामानिखौ हेंथा मोनसेयावबो गोसो होथाबनानै मावफुंदोंमोन आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। आसामनि राजथावनि दिसपुराव बर' रावखौ बाहायनायखौ नुनानै बावैसो सान सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा मोनसे जथुम्मायाव बियो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनायनि थाखाय जादोंमोन होनना फोरमायदोंमोन। दिसपुरनि गुबुन गुबुन एमएलएफोर जिरायग्रा, दिसपुरनि गुबुन गुबुन मन्थ्रिफोर जिरायग्रा, दिसपुरनि गुबुन गुबुन आमलाफोर जिरायग्रा बै अफिसफोरावबो बर'नि साइनबर्ड दा नुनो मोनसै। बिसिम सौफैनायनि गुदियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय, बर' थुनलाइ आफादनि राव थुनलाइनि थाखाय सोमावसारनाय। नाथाय बिटिसि सेक्रेटारियेटआव बिनि उल्था नुथाय। जाय जायगायाव जागायजेननायनिफ्रायनो बर' रावखौ बाहायनांगौमोन बेबायदि जायगायाव दासिमबो नुनाय जायाखै। राजथावनि दिसपुरावसो बर' रावखौ जेरावबो बाहायनाय नुसै, नाथाय बिटिसि सेक्रेटारियेटआव नुनाय जायाखै। गोबां बोसोर आलादा रायजोनि थाखाय बर'फ्रा सोमावसारनानै बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा खालामबाय। बेबायदिनो बिटिसि गोरोबथानि उनाव अरायथायै क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोराव बिटिसि सेक्रेटारियेटखौ गायसननाय जाबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय जेबो हेंथा मोनै बिटिसि सेक्रेटारियेटआवसो बर' रावखौ बाहायनायाव लेहेम खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बर' रावखौ बिटिसि सेक्रेटारियेटआव आबुङै बाहायैखौ बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बर'नि गोथार माहारि आफादफोरा मानो नोजोर होआखै, बियो बे समाव साननो गोनां बाथ्रा। जेसे हायो बर' रावखौ बेवहाय बाहायनो नाजादों, जेरै गेटआव गासैबो बर' रावजों लिरनाय मानाय, आरो दा आंनि समाव आं जेसे हागौ मावनांगौ होननानै होलाङो। आरो दा आसाम आयेन आफादा बेखौ मोनसे आयेन खान्थि हिसाबैबो, माने आयेनाव जोंनि रुलाव बेखौ जोङो पास खालामनानै लाबाय। बे दा आसाम आयेन आफादनि गासै प्रसिडिंआ गासैबो बियो असमिया, इंलिसजों लोगोसे बर' रावजोंबो जाबाय थाबाय। दा ओंखायनो बर' रावखौ जों बाहायो गासैबो। दा आसाम आयेन आफादाव जिखुनु माबाफोर जुदि साइनबर्ड लिरोब्लाबो बेवहाय जों बर' रावखौ बाहायफायो, गेटनिफ्राय लानानै आरोखि। आरो बबेबा माबा मोनसे मावोब्लाबो बेखौ बर' रावजों बाहायफायो। आरो दा बियो रुलाव थानाय हिसाबै बेखौ बाहायनांगौआ साफ्रोमबो अफिसारनिनो बिबान आरो गासैबो बेजों सोमोन्दो थानाय सुबुंनिनो बिबान आरो। गतिके आं सानो दा बर' रावखौ बाहायलांनायाव बेवहाय जेनिफ्रायबो बाधा इयुनाव थाला।